जोंहा ओरैबायदि घटना जादोंहाय अयनाय बिदिखि थगायनानै लेंहरो थैखागोनसो हाबा बे सान्दुं गोसायाव बेबो जि जोंखौ हाखु दाखु हां गहां लेंहरबाय 10थायावनो बिश्वजित दैमारिनिबो आथिं हमगोन आं 100 टाइम्स हाग्रामा महिलारिनिबो आथिं हमगोन आं 100 टाइम्स फाग्ला बुंहरानलाय এনে ধৰণৰ ৰাজনৈতিক দল ফ্ৰাষ্ট্ৰেশ্যনত ওলোৱা এটা দল হয় আৰু এই ফ্ৰাষ্ট্ৰেশ্যনত কোনো পাৰ্টি চলাব নোৱাৰে ইগো ফ্ৰাষ্ট্ৰেশ্যন এইবিলাক লৈ পেলাই ৰাজনীতিক নহয় राजनीति दूर रहना चाहिए এটা সমাজক সকলো শ্ৰেণীৰ মানুহ লৈ পেলাই সমান ব্যৱস্থাৰে সমান অধিকাৰৰ কথা কৈ পেলাই মানুহে বা মানুহৰ মাজত সোমাব পাৰে কিন্তু যি দল গঠন কৰিছে মই শুনিছোঁ APB না কি এরপর তো অঞ্জালি হল বিপর BPF হয় গতিকে এইটো কিবা দল হ'ব নোৱাৰে আৰু যিকেইটা আছে তেখেতসকল নতুন দল নিচিনা মোৰ লগা নাই সেইটোতো BPF দলৰে গোটেই লিডাৰসকল আছে কৰ্মকৰ্তাসকল আছে এই দলটো দলৰ নামত এটা ক্লাব বনোৱা বুলি তেনেধৰণৰ শব্দ আচলতে কোৱা যায় আৰু কি প্ৰথমতে নিজৰ বড়ো ভাষা ক'বলৈ শিকি লওক এমান নীলাজ ব্যক্তি আপুনি নিজকে বড়ো বুলি কৈ লৈ এটা শব্দ আপুনি বড়ো কথা ক'ব নাজানে আৰু আপুনি বড়োক লৈ পেলাই বিটিআৰৰ ৰাজনীতি কৰিবলৈ আহে जोंहा ओरैबायदि घटना जादोंहाय अयनाय बिदिखि थगायनानै लेंहरो थैखागोनसो हाबा बे सान्दुं गोसायाव बेबो जि जोंखौ हाखु दाखु हां गहां लेंहरबाय 10थायावनो होननानै हिनजावफोरनाथ' 10थायाव खामानिया जोबजोबालै अयथासार हां थोनथोनो हां गहां लेंहरबाय 10थायावनो होननानै सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं होननानै खामानि दामानि ज्राब गारनानै थांबाय दानाबा आलदासो मिटिङानो थैखागोनसो अयनाय थगायनानै लेंहरो आरो ओमफ्राय नोंसोर CRP खौ जोंबाय मानो मोजां खोन्थायाखै होननानै फन हरबाय जोङो माथो सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं होननायालाय माथो आलदासोलाय होननानै जोंनानै फन हरबा आंबो माथो मिथिगौ जायखिजाया लिंनो थिनदों नालाय लिंदों होनबाय 100 थाखा हरो नै थाथ' बे लखाखौ जमा होनानै होनबाय मानसियाबो बे 100 थाखानि सान्दुं गोसायावनि जोंसो 200 थाखाखौनो उल्था होना फैबावगोन जोङो 100 थाखाखौ फिसा लायनांगौ मा लायनांगौ ओंखाम संनांगौ ओंख्रि संनांगौ गासिबो ज्राब गारनानै थांदों बेखौ नेनो सोलाबा जोङो हेस जायालै लेंहरना ग्र' सैथो खोथा होना लेंहरब्रा मा थगायलायना लेंहरनाय बेलाय जायालै सयथिबो जाया उल्था फैफिनबाय जोंखौ थगायनानै लेंहरना थगायालासिनो लेंहरोमोनबा मोजां गोसोजों लेंहरोमोनबा खोनासंगौमोनबो जों दसे 10 मिनिटसो लोगो गिदिंफिनबाय जोङो थांनानै पिकचारफोरखौ नुनानै गाज्रि दामोनलै आरो दा थगाय हाद जाल्ला जाथार जा बिराद हारसिं जोङो खामानि दामानि ज्राब गारनानै थाङो जोङो जाया दा थगाय हेस